Puilano jotono hambai norok jotono saimano chini bubogra coronavirus manjagui tabo hospital treatment khlai jagui tongo sudu coronavirus ya chini bubogra ni sago pneumonia bo habui tabo bo blai yungko bo khayi hamya kotoro khlaijak mia charigo bo bai angkok salakya bubogra sawo ang blai ke serious tongo hekai norok tawanadi ani bagai suridi ang jahase date hamui nongni buskango phaimana niktei khaye bubogra je tabo hospital tongo bara kaham kai no treatment khalai jagai tongo hne ano saka abuni bagai no ang tipra hasteni sini Christian society ni lukurogno koinani musungo takuk bukuk phainai sini Christmas halo jahate जों काइथरनो सुरिमानि लगे सिनि बुबाग्रा जे हामिया कटर बाय मानजागै ताबो क्लाइ तंमानि मनबो दाति का हामै बसानानि बागै नर किसा सुरि लाइजादि तामनि हिनबा सिनि हा ताइ दफानि बागै बुबाग्रा जे वान सगै ताबो सामुं टां दंगो जों तिफ्रासा तिपुरि दफा सिनि बिलाइ खाय बुबाग्रा ना नांगै दंगो बुबाग्रान सारा सिनि कुनु लाइ बुमा करे ताइ आंगमो बसानाय जों जारा अन्यनो तंथारतै तंनाय हिंदू फानांथन बा बिभिन्न जारा बुद्धिस्ट फानांथन बा मुस्लिम फानांथन बरंनो थानोबो आनि कायसा कयमं नरबो जे जेखाने मानतै मन्दिर को थांगै बुबाग्रानि हामनानि बागै किसा साथि दुब्र किया सकजालाय जादि जारा बुद्धिस्ट बरंनो बो कयजावो बरंबो किसा बंनि हिंखौ कियांगो थांगै बरबो सकाखाय जानाय ताइ जारा मुस्लिम बरनि थानानि कयमं बरबो मस्जिद थांगै बरक बो किसा बुबाग्रानि बागै सुरि कांगाय बिलाइ का नाहामनाय नरक जतनो साइमानो सिनि बुबाग्रा बुसकांनि बिसि कताल ट्रिंगो गोबांमा जागा थानानि प्रग्राम तंमानि फिया बेमार कतर बाय मानजागै बो कुनु प्रग्रामो थाङै मांगलाखा कुनु आमचायो जों खानावै तंगो जे बुबाग्रा फायनाय बुबाग्रा ट्रिंगो फाय मानजाक फायनाय हनै आं जत ननो सानानि नायो बुबाग्रा बेमार कतर मानजाक कोरोना भाइरस नि 14 दिननि बो क्वारन्टाइन तंगो कुनु प्रग्राम बो थाङ मांगला केबो जुदि लुकुरंनो ताताल सेंग्रा सावै बुबाग्रा फायनायनि ने आवाय खलाय तंखाखाय आमति खाय कक आवाय खलाय तंमानि अमचिनि बुबाग्रानि इमेज न हामिया खलायमानि खलायनाय आबुनि बागैना आं सानानि नायो केबो बुबाग्रा ट्रिं फेस्टिवल फायाने नै केबो आवाय ता खलायदि खलायखाखाय बा सायांगनाय ताइ पाइथागो आं बुसकांनि थिन ट्रिं 1430 लायै 1431 फाइमानि बिसि ट्रिं बिसिनि आनि खाका हाम ताइ हामजामा याफारो ताइ क्रिसमास नि सालो हास्ते नका खबै हायुंनि जत लुकुरंनबो आनि खाका हाम ताइ इंलिश बिसि कटालनिबो खाका हाम याफोरै आं पाइथागो ताइसा हायना हाय सापिना नायो जे सिनि बुबाग्रानि बागै स्पेशली क्रिसमास नि सालो किसा जतन न सुरिनान बागै आनि कयमानि नंनि थानि आसेक सावैनो आनि कक मुथाका जतन न हामबाय खुलुमका।